गोग्लैसोनानै थानाय बोराय बैसोनि सभाराम बर' बिथांखौ न'आव जालाह डेभेलपमेन्ट ब्लकनि आइसि बाक्सा जिल्ला एबसु आरो सापागुरि दख'रा एबसुआ नायहैदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय खख्लाबारि हालामनि हरिसिंगा गामिनि सभाराम बर' बिथाङा थैनोसिम लागासिमबाबो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ एबा हेफाजाब मोनाखै। 17 बोसोर बिपिएफ हानजाया सोरखाराव दंमोन, थेवबो सभाराम बर' बिथाङा थांना थानायनि थाखाय जेबो अनसुंथायारि राहा मोननो हायाखै। बेनिखायनो खौरांगिरिनि गेजेरजों बोराय बैसोनि सभाराम बर'नि हालोदखौ नुनानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जालाह डेभेलपमेन्ट ब्लकनि आइसि मन्टु बर' आरो बाक्सा जिल्ला एबसुजों लोगोसे सापागुरि दख'रा एबसु जथायै सभाराम बर' बिथांखौ खौरां लाहैयो आरो आथिखालनि सोरखार एबा गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय देरहासार जानानै केबिनेट मन्थ्रि जालांनो हानाय इउसि ब्रह्म बिथांनिसिम खावलायदों सभाराम बर'नो अनसुंथाइ एबा हेफाजाब होनो थाखाय। सभाराम बर' बिथांनि नैबे हरिसिंगा गामि खख्लाबारिनि बेन्दोङाव थानाय गामियाव फैनानै जोङो खौरां लानो फैदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंखौ मोनबाय। निउसखौ जोङो मोननो हाबाय। बे निउसनि गेजेरजों बिथांनि न'खरनि हालोदखौ नायनानै खोब दुखु नांदों। जे न'खरनि हालोदा ओरैबायदि जे सासे मानसिया थांना थानो थाखाय जिखिनि राहा, जिखिनि बेबस्था थानांगौमोन बेफोरबो गैया आरो सरकारा होखानाय माखासे राहाया बिथांनियाव दिनै गेजेर ससेनिफ्राय मोनै जानाया, जेरै रेशन कार्डआव माइरं मोनै, माने पेन्सनाव फैसा हाबै, बे खिन्थु जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों। दा बिनि थाखायनो जिखिनि गोदान सरकार बे बिटिआरखौ सामलायबाय थादों इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि, बे सरकारखौ खावलायदों जाहाथे बिथांनि जिखिनि मोननो गोनां राहा, जब कार्डनिफ्राय लानानै पेन्सननिफ्राय लानानै जे रेशन कार्ड माइरं मोननांगौ, बे मोननांगौनि राहाखौ जाहाथे थाबैनो खालामना होयो, बेखिनिखौ खावलायबाय। लोगोसे बे ओनसोलनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ, बे सरकारनि जानानै जायखिनिया दैदेनदों, बेहाय मन्टु बर'आ इनसार्ज हिसाबै बे खौरां लाफैदों। बिथांमोना जाहाथे इउपिपिएल हान्जानिफ्राय बा जे सरकारनि हान्जानिफ्राय गोख्रों नोजोरजों लाखिनानै जिखिनि राहा, जिखिनि न'खरफोरा माने न'खरफोरनि थाखाय आसुनि बानायदों सरकारा, गोरिब न'खरनि थाखाय बे आसुनिफोरा जाहाथे गोरिब न'खरनि न'खराव जाहाथे गोग्लैयो, जानला मानला जाहाथे आद्रि जाया, बेखौ जाहाथे गोख्रों नोजोर होयो, बेखिनिखौ खावलायबाय। गोजोन्थों। ओरैनो जोबोद दुखुनांथाव मोनदों बिथांनि न'खराव फैनानै। बिथां सभाराम बर'आ कख्लाबारि भिएचडिसिनि नैबे हरिसिंगा गामिनि। जों सिगाङाव बेखिनि बाथ्राखौ जों मिथियाखैमोन, नाथाय नोंथांमोननि निउसनि गेजेरजों मिथिनानै जों लोगो लोगो बिथांनि न'सिम फैनानै खबर लाफैदों। आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि आफादगिरि बिथां उमेश दैमारि दंफायो। बिथांनि न'खराव फैनानै जों ओरैबायदि दुखु मोनबाय, जेरावनोखि 17 बोसोर बिपिएफनि सोरखाराव बिथाङा जेबो मोनैनि बाथ्राखौ जोङो रोखा रोखा फोरमायदों। आइ न'नि मोनाखै, बिधवा पेन्सना, बोराय पेन्सनखौ 2018 मायथाइनिफ्राय मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों। ओमफ्राय रेशन कार्डनि थाइसेनि माइरंखौ मोनो होन्दोंमोन, नाथाय बिथाङा गोबाव बोसोर जाबाय मोनाखै होननानै बुंदों। दासिमबो बिथांनि न'आव दंखल गंसे गैया आरो लेट्रिन गंसे गैया। दा बेफोरबायदि न'खरखौ नुनानै जों थारैनो दुखु मोनदों। जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जेसेबांखिनि हायो बिथांखौ जों हेफाजाब होनो थाखाय थियारि, आरो लोगोसेयावनो जिहेतु नैबे 22 नं कख्लाबारि समस्ति आरो 63 नं सापागुरि समस्तिनिफ्राय देरहालांनाय बिथां आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथाङा केबिनेट मिनिस्टार, बिथांमोना जिहेतु जोंनि समस्तिनिफ्रायनो देरहालांदों, बिथांमोननोबो बे बाथ्राखौ खोन्थानानै नैबे बिथांनि जिखिनि आंखाल, बे आंखालखौ थाबैनो जों सुफुंनो हाथों, बेखौ नोंथांमोननि सेराव आं फोरमायबाय। আজি হেন দেখা নাই মই, আগতে দেখা আছিল, এতিয়া দেখিলোঁ। মোক যায়ে সহায় দিছে, সিয়ে ভাল মানুহ, বুঢ়াক লাগি খাব পাব।